सरकारना चले रही दंना इनखेनो ऑफिशियल संसि चले रहो जों जतनो साइमानो फियाबा बाक्साबो सुबरा इनखेनो सिनि नेतारनो मांनो जों ब्लेम खालायबो गेस और सरकार चले रहो इनखेनो ऑफिशियल चले रहो के बहाय तिखेनो तागनि जरा असमतायो तैवे सिनि सीएम बो जर्नलिस्ट बाय मालाय लेखा फोटो नुगुइ दंना के उ जर्नलिस्ट रंखनो सरकार बाय यासा जर्नलिस्ट एंड मास कम्युनिकेशन ग्रेजुएशन उंजा डिग्री बाय उंजा ते सरकारनि थानिबो सरकारबो बरंनो यासा जर्नलिस्ट पिया और जागा नायखांखनो जों नुगो तिप्रा सामखां इस नुगिया ओङै थांसिबो गुबुन दफानि बरंखनो जतनो माहाय जागा आगजा ओङै थांसिबो वान सगै नायदि ओमहाय तियैनो जेफा जागो नायखांखनो बरंखनो बुसबो कुसु गाय थांजा बुसबो एडुकेशन कुसु गाय थांजा पियासिनि बरंखनो ओमहायो इसी नुगजाया ओङै दंखौ जों बुसबो एडुकेशन जों बुसु वीक ओङै दंखना जों जतनो साइमानो सरकार चले रना इनखेनो ऑफिशियल संसे चले रहो ऑफिशियल को सबासो जे ऑफिसर के बाखनाय डिग्री बाय फाइसिनाय निनि एडुकेशन बाय फाइसिनाय केन सिनि और जागो बुसबो एडुकेशन वीक ओङै दंना बहायनि बाङैनो तिनि हायो जों पद्रे परखेनो जों नुगै दङ फियाबा जों आसनि कामखेनो साइमाने गलाय जों नेतानो मांनो जों बेम खालायमोनबो जों नुत्रंलाय नेता तबो तो साकारनो डिमान्ड खाइते फेमेन कोता रहन बाहेर पर डिमान्ड खाइते फेना पिया और जागाव चले रही तंगले जतो ऑफिशियल चले रहो गबाइते तिनि हायो जर्नलिस्ट ओ बुसबो जों वीक ओङै दंखाना ते अलकाजागा ऑफिसर ओ बुसबो वीक ओङै दंखाना बनि बाङैनो जों बेलायनो एडुकेशन जों साखारनो नांखो बेलायनो जों रोंगानो नांखो सिरो एडुकेशन सिमिया बिजनेस बाय बुसबो बरग्र बिजनेस बायसि नारि जेफा जागावनो कुसु गायथाव जेफा जागावनो गोनां जावै दंमोन जों नुगै दं फियाबा जों बिजनेस अब बुसबो वीक लायबै दं गबाय तिखेनो जों बेलायनो अमनते जों मासाक थालायनो हा अमनते जों सांमा खालायनो हा एडुकेशन ते बेलायनो मा संलायनो हा दिने असमताय जरा दिने सारे इनखेनो सिनि मेचुरिंया खो माने लाइक 16-17 बছर बस काबार इया खो मन जों जके फे किस सिकेरो वाजा किस गामे आमसाइरो असमता गायमा जाखो जों नुगलायनाय कम हाय जों एडुकेशन वीक ओङै दंमानि बाय जों बिया उक्ला असलाय थांगा एन्टरटेनमेन्ट सिमिनो ओङै दंसो कुसु कानाय जारा जों ओङै माया ओङै दंसो ब्लायनो जों अमत्र बुखनि कबा लायनो सिनि थिना बेलायनो गिरिमा संसा ओङानो दिगि कक ओङै दं सो हामबाय तमा कक सानि मुसो नों कामखौ बुसि मानखाना लाभ यू